Ternyata isinya mudah berarti didang. Don, Lady Don. Waduh gimana kapal? Hei, Buria. Coba Buria sana. Coba Buria se. Coba Buria. Yang lupa. Yang angin muncul kok kibdeng se. আপনি এটা করবো নাকি? Super hit হয়েছে না? সুপার হিট বড়িয়া হয়েছে বড়িয়া Thank you. বড়িয়া Hey, nanti. Kapalnya sih pak. Ini beneran lagi nih. Kita already position orang kaya. Apa? Mungkin dah. Mungkin dia nih beri. Lor kotor ko jalan sampai mungkin dia. Upay gaya. Hai mabu barzabai जोंहा दवाइन जानांगौमोन. होनबाबो दा मिनिनोबो बाबाय रायलायनोबो बाबायनो. होनबाबो जासिगोन ना? जानोसै? मोजांबाबो गाज्रिबाबो ना? जाथे. होनबा इथिंजाय मा दं जों नायबावनोसै थ'दो. बिकारिया दायाबो जासिगोन ना? जानोसै बिसोरो Jajar Bikarya दानो गासिबो सिख्लाफ्रा चावमिन जाहैयोनो जासिगोन दे जिरायदो जासिगोन माबायदि मोनदों जोंहा बे आफानि हटेलाव हाबना माबायदि मोनदों मोजां मोनदों ना जुब ट्रेन गाखोनाय बायदि नुलायदों गोथाव चावमिन एकदम गिदिर चिकेन फ्राव let me माबा-माबि एकदम जाजोबगोन नोंथाङाबो जिराय आब'आबो फैदो बै फै आब'आ थाबायनो हालानो नै दासो फैगासिनो ब्रा लिंहरनायावसो फैबाय उफाय गैया टाइमा अभार जाबाय माने जोंना जानो नागिरनाया दै रायजो-राजा नोंथांमोन थेवबो नोंथांमोनखौ आसा खालामो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन आरो लोगोसेनो गोबां आर्टिस्टफोर दङ नोंथाङा भिडिअफोरखौ सापर्ट खालामलांबाय थागोन बाय बाय गाइस दे सेलफि